जतन खुलुमका पुइला हांग्राय गोथारनि जत लुकुरगनो आनि खाक फुरबाय आनि खाक जांबाय हामबाय याफारो जों जत साइमानो चिनि हांग्राय गोथार जुग जुगनि होयदे जों पालाय फैगो चिन्तिपर राज्यगो राज आमलानि सिन पालाय फैजागो सुदु चिनि तिप्रासा सिमिया गुबुन दफाफोरावबो हांग्राय गोथारनो पालायलो बोरै बागै आं पुइला आनि तिप्रानि लुकुरगनो हांग्राय गोथारनि बिसिंतै आनि खुलुमा ते हामजामो याफारो पुइलान संनांगौ समाखाय जे न तो तिप्रा मथानि इलेक्शन ऑब्जर्वर चंजाखा गदा तिप्रा मथानि जे इलेक्शन अतियै कामी आमसेर हो बमा हाय प्रचार दंते बमा हाय के वानसुजा दं इलेक्शन अति 2023 ना बले हामबाय आना बुबाग्रा त्रिपुरानि स्टेट इलेक्शन ऑब्जर्वर 2023 नि चंगि रखा आना बुबाग्रा साका नों सारा त्रिपुरा गुरेदि गुरबै ग्राउंड रियलिटी ताम चलाय दं अब नायदि साका आं मोटामोटी गुरिखा अर्धेक निबेसनि गुरिखा ताबो गुरातै बलाय काहाम चिनि त्रिपुरा मथा जों जत जावनो जों वानसोइ दंगो 30-40 टा सीट जों बाचानाय अब चिनि वानसोमो ओंखाय जों खाकाव अजरावो जतनो जों खासरांजाक खा थांसाजाक तांगै हिंखे 2023 नि इलेक्शन असेंबली इलेक्शन अबकासे जों हिस्ट्री इंनाय तांगै हिंखे चिनि खुद बुबाग्रा बनि नेतृत्वे बनि लीडरशिप जों आगोइ दंगो सारा त्रिपुरा बरगलो तमा त्रिपुरा सा तमा वानसा जतनो आसालायजाक वानसावलायजाक अखेबो जों जतनो बुबाग्रानो जों कप्लाय खायनाय बुबाग्रानो जों बुत्रिनाय अमाहायनै जत दफानि बरगलो अबाय सावो तांखो जों साइमानो चिनि त्रिपुरा हास्तेगो चिनि आइकन चिनि हानि बुबाग्रा हानि नकफां बतिनि जोंनो नेतृत्व रय दंगो आबो जों जतनो चिनि बुरै चिराय सिक्ला बुरा बुरि जतनो जों जत दफानि बरगनो लाय खासरंजाक इलेक्शन 2023 नि इलेक्शन त्रिपुरा मथा बा त्रिपुरा सरम बागै ताम बागासे इम्पोर्टेन्ट माखलाख्या जों दिनै सिना नांनाय चिनि त्रिपुरा मथा नि वानसौ मुं नाहरमों जों गोबां मा खानाबो चिनि महाराष्ट्रनि कप जों गाहाम वानसौ नायदि चिनि अ फाइट जों मन्त्री एमएलए एमपी निबां फाइट खाया चिनि अ फाइट चिनि जोबा जों थांनानै बागैसि जों तेबो साइमानो चिनि अ त्रिपुरा मथानि मुभमेन्ट अबंकित चिनि अ मुभमेन्ट ओंखाय चिनि सार्भाइभलनि बागै जों थांदं थांनो बागै जों मुभमेन्ट खायो जों तो साइमानो चिनि त्रिपुरा हास्तेगो जों प्राय 70-75 बोसोर ओंखा जों चिनि बेसिक चिनि मानथाय चिनि राइट चिनि संविधानिक अधिकार कन्स्टिट्यूशनल राइट जों मानिया अब सत्य अब कुबुइ तांखे नायदि जों अर हानि बोसाराव जों चिनि मानथाय न जों माइया चिनि अधिकार न जों मानिया अब जों गाहाम के साइमोन आबे बागै चिनि ताबो अ फाइट चिनि अ मुभमेन्ट चिनि कन्स्टिट्यूशनल राइट नि मुभमेन्ट चिनि मानथाय जों फाइट खालायगो अ जरा आं साना मोसौ दाखो बुकरो चिनि त्रिपुरा मथा नाहरमों बा चिनि आनसलिक दल दगनि नाहरमों वे फाइटिंग फॉर सर्वाइवल जों अ त्रिपुरा हास्तेगो बाजि थानाय बागै आबो जों फाइट खालायो तांखे दगद साइमानो जों बैनि दफा बायना हरनाय खांखाय चिनि दफाराव बेलायखे कमजोर बेलायखे नरम दिनै आं दिनै गरकसा अनेक बोसोरनो आं सामखाय दङ चिनि दफानि बागै नगद साइमानो आं रायफांसिनिसिम आं चिनि दफानि कक साइड दङ साइड थानाय ताबो साइड दङ आं नायनि माने चिनि दफाराव ताबो फनो जों बुजियाखौ आं बारबानो साका चिनि जे मानथाय और हानि बोथारनि मानथाय
roni chin tam dorkar chini land right chin han odikar abu sung mania ang montri 4 বছর রংকা ang guri nai khang saimano tabok phano chin borok short korao 50 60% ni besino tapon chini land allotment chini jagani ration khaijagia chin nok thai ni chin hathai ni chin lungwa ni जों बसर के बसर आउ तंगु फैमानि किन्तु चिनि बुम खाइजाया लेन रेजिस्ट्रेशन गरै लेन नि जागानि बुम गरै अबहाय दाउ जों फेस खैतम तांगै जिंतिनो र हानि बसा हांखाय चिनि हानि नक फांखाय तांगै आनि नक थाइनि बुम गरै लेन रेजिस्ट्रेशन गरै आनि हाथाइनि आनि लुंगानि ताकफोन गोबां मानसि बराव र खासथि तंगै जाउ ना खास दंनाय हायगोबा फरेस्ट दंनाय जानिबो मुगुरै अबाहिराव बलाय वाना मसंसा किन्तु जों नायनोदि गुबुन द हबराव उ फातानि फायनो रंखाय एक मास बिसिङो एक साप बिसिङो बर जानि बुमुं बर दिसाइ बायो बरनो सरकारने सायज खलायो आफरां बारबार मासाव चिनिबो गोबां मन्दिर दंगु चिनि एमएलए दंगु किन्तु जों खायमैया आं गोबां गकसालियानि बामफ्रम सरकार सीपीएम सरकार बामफ्रम लगातार 25 बोसोर बर सुयोग माखा आफा बर वानसुया दा जे चिन बरकनि जागानि बुम खाइ रमाया चिन नखथानि बुम गरै आं लुखा बेन खवाइ रगो नि कलेज सहराव ता बेन टेलेमन रगो ताउ नेशनल हाइवे फाइट दंगु रेलवे फाइट दंगु जा दहल खाइजागो किन्तु अ जागार निजिनि बुम ग्रिनि बागै निनि जागानि लेन रेजिस्ट्रेशन ग्रिनि बागै बरक मरक क्षतिपूरण माइया अफार जों दा नुजाक दं बेलेग जों कपाल हामिया सीपीएम 25 बोसोर सुजुग माखा तो 5 बोसोर खालायमालिया 10 बोसोर खालायमालिया 20 बोसोर खालायमालिया 25 बोसोर खालायमा खामो अबाहिरावनो आं बेलेग वानाव वानसगो तेंनायनि दि चिनि तिब्रा सारो चिनि बेसिक अधिकार जों दिनै गुरैनि बागै जों गरिबनि बागै जों बर'बालाय सरल सुजा जों बर' गाहाम जों दिनै मानथाय दामबा साख्रि आबो दिनै मानथाय जत भारतबासि भारत नागरिक बर राइट दङ बर साख्रि मानो बागै बेबा जों लुखा ताबो प्राय 20 हते 25 हजार ताक बैकलॉग पुस साख्रि जाव जों मानिया चिनि कंथाइबारा एसटिनि तिब्रा सानै बागै अब खातिजाक रिजार्व बामफ्राम सरकार तो खायलेंलिया 25 बोसोर इबेन ताक बिजेपि सरकार भाइनो खायलेंलिया 20 हते 25 हजार पोस्ट वैकेंट दङ खाली दङ चिनि तिब्रा सानै बागै बरदिया ग्रुप डी हते निनि ग्रुप ए पॉइंट गोबां मा खाली दं आबनो केबे चेष्टा खालाया तांगै अब चिनि मानथाय जों तेबो चिनि ताबुक चिन बरर गरिबनि बागै न काइसे मा हांखले खुसिंलाय पुन मा साबाखने खुसिंलायो पुखरि काहे खुरु जाखा न काहे तांगरि जाखा अब चिनि मानथाय जों हाका मा खाकानाय जों तेबो माना दंमानि न काइसे मा बायचिनि खुसि नगरि मा हांखाय न काइसे तांगरि जाखा सरकार बाय जोंनि बिजबिरि मानि खाखौ जों सीपीएम रमाने खाखौ आबुया अब चिन मानथायसि आं नक गाहाम नक तां मानानि आनि मानथाय लामा गाहाम हिनानि आनि मानथाय आनि अधिकार साख्रि मानानि आनि अधिकार तुइ गाहाम मानुनानि अब आनि अधिकार अब चिन अधिकारसि चिन मानथायसि केबो जों मायखर मानिया आं भारतबासिनि बरक आं भारतनि सिटिजेन आं अर हानि बुसा अब आनि मानथाय सीपीएम खायबो जों माननाय कांग्रेस खायबो जों माननाय बीजेपी खायबो जों माननाय मथा खायबो जों माननाय अब आनि अधिकार हाके जों वानसना नांगौ अब सीपीएम रिमानि कांग्रेस रिमानि बीजेपी रिमानि हाबाया जों साधारण बरक अब जों सिना नांगौ हाके जों बर पाइ दं साख्रि नाय होलाखनो जों खुसि नकाहे तांग्रेनायखौ जों खुसि आबैया जों खागाना नांनाय जों बुथिना नांनाय अब आनि मानथाय अब आनि अधिकार तेके सनामुसुम थानाय बीजेपी आईपीएफ दे हापांगानो मत्रावल मिनिस्टार तमनि दा बुलुकुरं सोंनु
Naka tangi aga backlog rong pura khaimalia ba যেমন kokbrok rumah script samar pugo khaimalia abo hai kok si jamung kai dong Ani interview agi berikan apran cesta khlaika kok bor rumah script no cabinet utlang thangka cabinet langai pas kai ding to mani abro tuno pas khaimalia abrang mas hago soito kok sawang tatal saya mas sakthano bangia kroksa sakthar bai cesta khai bai abongia sing pal nango sabut khini nango cabinet do dore si 3-4 jon phano 2 jon phano mebar je khaimani abo kaham abang somot khayu hingke sing khamu thuri khok saino saijung ke saijo khaireng krei ar tini kabang kongthai bara mantri tongu borona bor sama khamu যা মেবার বলছে মেবার প্রস্তাব এনেছে এটা অবশ্যই দরকার সানাই করে আবার দুর্ভাগ্য आंबो खायना कायना मुतु गया के कक बरक मानसिन बागै अबन पुइला चिनि स्टेट कैबिनेट रो आं खनागा थाना जुत आमलबो ओंखाफु नि टिउजेस कांग्रेस आमलबो वासे कासा खाय खनाव कैबिनेट रो एत बर्ष परेगो जुत आमलबो कदुसंका 90-92 साल आबन होते वासिन कादा काया कैबिनेट रो कक बरक मानसिन एकमात्र आईपीएफटी बायदिनि उनि बीजेपी सरकार फायो आं जे खुद चेष्टा खालायो ट्राइबल वेलफेयर मिनिस्टर कैबिनेट कारोखा किन्तु दुर्भाग्य कपाल हामदिया कैबिनेट पास खालायाव मालिया ता पेन्डिं खालाय दंगो अब प्रमाण चेष्टा बाय कोनो मते खालायो कैबिनेट जोंनि मन्त्रि सभा मिटिंगो पास खायरना बागै चेष्टा खालाय मालिया अब दुर्भाग्य ओ जे चाकरी बैकलॉग तो माने जे तिब्रा सरने इवेन चाकरी बागै प्राय 20-25 हजार चाकरी वैकेंट पोस्ट दंगो चिनि कुंथाइ बाराने एसटी रंग इवेन अमित शाह थां साइखा होम मिनिस्टर अमित शाह नां पंजाब साखा जे चिनरो असुसुक वैकेंट पोस्ट दंगो ताउंखाय आपरो चिनि चीफ मिनिस्टर विप्लव देव बबे सालायखा इके बसागो अब सेंट्रल ऑर्डर सांग खाइमिया चिरां ग्रै हिसाबो चिरां ग्रैबां जोंहाबो स्पेशल ड्राइव जों खाइमिया ओंखाय दिल्ली थांसायखा होम मिनिस्टर साखा माइके किन्तु आपरो आगे बस ओकक साखा चिनि होम मिनिस्टर अमित शाह साहु ओ मेटानो तुयै ननि मुख्यमंत्री कक सानाय बानो सामा दंगो बसाव साखा चिनि हजार बेकार लाख बेकार प्राय 20-25 बैकलॉग पोस्ट खालाय दंगो चिनि एसटी रो गंमा चिबरो एमए पास बीए पास डॉक्टर इंजीनियर चाकरी मानिया yang साखा के नॉर्मल प्रोसेस नॉर्मल केस बाय केस जोंते चाकरी मालिया with exam हाइरो के साखा अब स्पेशल ड्राइव के रखांखाय अब जों सुजुग माननाय गोबां चिंबरो दंगो कि अब स्पेशल ड्राइव के अपॉइंटमेंट रखांखायसो जों चाकरी माननाय हाय नॉर्मल केस के चिंबरो चाकरी मांगला बन साखा के बसाबो ठीक আছে मुख्यमंत्री सालायनाय अमित शाह निजे खूब साजा बनि बगै दिनै चेष्टा खालाया किन्तु चिनि कक बर नाया आबो सबजाने दुख जों दिनै आईपीएफटी बि सरकार फायो जों आईपीएफटी रो तांगै जों स्ट्रं पुश खायमियाबा जों प्रेसार रमाया अब चिन दुर्बलता जों प्रेसार रमायनो बगै जों गुरुं खालाय मालिया बरिबांगै तो दिनै खुद निजे असंतुष्ट बा अंखाय फैयो ओंखाय आंबो तमखामो ताकपयन तमखाम मन्त्रि खालायो ताबो पयन तमखामो एमएलए खालायो तांगै एमएलए रिजाइन दिबा तांगै मन्त्रि रिजाइन दिबा ओ कारण तांखाय जों आबोनो नांगौ जों स्ट्रं फोर्स नांगौ अबन बार सागो जों दिनै एमएलए जों दखाथि इसारि बागै जों जत्तन थानसांना नांगौ अबन बार सागो महाराज बुसुक बुहा कुवार बुसुक बुहा गाहाम जत्तन ताबो साइमन तिब्राओ एकमात्र महाराज बुचिन आइकन तेमा वानसा तेमा तिप्रासा जत्त दखानि बरो ताबो महाराष्ट्र मानेगो चिन बुबाग्र मानेगो बमार्सानो त्रिपुरा जगो डेभलपमेंट उन्नति तो मानाय ते शांति पीस तो मानाय आशा खायो बरि बागै खागाव जों फाइनाय चंगमारि जों गाहाम रिजाल्ट फाइनाय दिनै जों नुखा त्रिपुरानि बरो तांगै जों दिनै स्टेटहुड आलादा राज्य जों मा सानबा त्रिपुरालेण्ड ग्रेटार त्रिपुरालेण्ड अब एकैनो आर्टिकल 23 तांगै जों मानसा मा सानबा अबताब जों
borok tu mamu jong nai जों Tipra jo ang age Sakha जों खायसे chini harbai bele mo fight खायसे जों there is statehood आलादा राज्य माया खाय जों chini इच्छा जों खायमालिया जों जतनो संविधान तै जों सांमा खायो नों मन्त्रि ngui बाहायनो मुख्यमंत्री चीफ मिनिस्टर ngui बाहायनो नों संविधान नि बिसिंतै काममा खायनाय संविधान ताम सानाय अमदे सांमा खायनाय सपोज आं फानो ओंखाम मुख्यमंत्री आं संविधान काममा सानाय तर एग्जांपल सानाय सिकायसा जिनि उदाहरण चाकरी कुता फायनाय तिफ्रागो जों बोसोर चाकरी कुता मानाय 30% borok मानाय 70% अब आं फलो मखायनाय आं मुख्यमंत्री नै तिफ्रा सारावनो 40% चाकरी नाय 50% चाकरी नाय आं खायमी आं तो संविधान माबा नाय किन्तु जत फेसिलिटीज जों मामानि चिन कुतार जों माननाय जों माइनरिटी जों 30% जे मान थाय 30% जों माननाय 70% borok माननाय एखिनिखौ आपन बगै जों जे स्टेटहुड सामानि जे ट्रिपल बा गेटा डेभलपमेन्ट सामानि आ जायगाखौ जों मेजरिटी लेंनाय जों मेजरिटी हंखाय अब चिनि सांनाय कायसे राज्य खायनाय बगै मात्र 40 ता सीट नांगौ एसेम्बली 40 एसेम्बली सीट ओंखायनो जों कायसे स्टेट खायमानो फॉर एग्जांपल निरन्दी मिजोराम मात्र 40 ता एसेम्बली सीट गोवा 40 ता एसेम्बली सीट 40 ता एसेम्बली सीट खायनाय बगै जथेष्ट चिनार पपुलेशन दं चिनि संख्या दं बने बगै चिनि जे नखरमोन स्टेटहुड बा चिनि सेपारेट स्टेट नखरमोन अबनो जे जों सेपारेट स्टेट मान गहांखाय अब चिनि इच्छा मते जों सामो खायमानाय आरो जोंनि मेजरिटी नाय पपुलेशन जोंनो गोबां नाय अब जों सावताबो जों जे सामाने अनेक बड़ कन्फ्यूज दं तमकेबा जों स्टेटहुड मानन परेगो चिनि जे एडीसी एरियागो सिमिया नन एडीसी एरिया बुथिन बर कौमा दं आबाद मांसि महाराज कक्साव और नन एडीसी बर को ताम खैनाय आबाद जों ग्रेटार माने आबाद जों एड खैनाय अबसे कक्साव बनेबा जों बर अनेक बर कन्फ्यूज मिसलेड नङै दं ठीक आसे आबाद दाबो जों संजोन खैले हा जों संजोन खैनाय ते कायसा मोस्ट इम्पोर्टेन्ट हां कमा साराय जे चिनि अनेक बर नेतारक चिनि बिरोधी दल नेतारक सामानि आं नायगो आं खोनागो अब जतनो मिस इनफरमेशन मिसलेड खायो दिनै आंबो मोनसे सिगो दिल्लीआव थांगा 2 बार वाइन थांगा मथाराव तिप्रा मथानि दिनै महाराज नेतृत्वे जों दिल्ली थांगा आंबो थांगो आं 2 बार थांगो दिल्लीआव पहिला थांलायखा आफ्राब आं थांगा दिल्लीआव सेकेन्ड टाइम आं थांगा दिल्लीआव जों थामसे थांलायखा आफ्राब बाहायनो जों जॉइंट मुभमेन्ट खे थांलायखा I-50 मथा मेलगे मेमोरेन्डाम जों आं निजे दं आफ्राव आनो ताऊ दं मेमोरेन्डाम जों मेमोरेन्डाम साबमिट खायखा महाराज भाई आं नुकजाक बिकाराबुलनि सयबो दंगो सय दंगो हेकलाय महाराज खुद आं बायखनै जों मेमोरेन्डाम साबमिट खायखा अनेक बर सामावनो साबमिट खायो सुजे करै आरो फायनाय फेदि आरो जों जॉइंट मुभमेन्ट खायो जों लाइजाक मेमोरेन्डाम दिनै होम मिनिस्टार प्राइम मिनिस्टार ना बरदो सायमानो आइबिनि डाइरेक्टर जेनेरेल बाव सायमानो दा सेकेन्ड टाइम जों थांका आं तो न फेसबुक रे देखा आफ्राब जों देखा मेमोरेन्डाम आरो आंनि सयमारिखा दं महाराज आनो सय दिं आं सय दिखा गजों ता साबो साबनो साबमिट खायलिया होनै आबार बलाय लासनो संसा कोनो ऑथेंटिक डॉक्यूमेंट करै कोनो सितै सिया देखि कक सामाराव बेलेगे चाया आबो जनगण मिसलिड खायमाखलाय कक गुबै सादि कक सय सादि जनगण जों बिहास खायनाय हायनो आदां बानां कक सामानिर बेलेगे चाया कक कासे ग्रिदेबा कक गोरों कक बाय थैयो तै गोरों तै बाय थैयो बेसे कक गोरों हंखे नेनेदि बो मिस्टेक खायनाय अब दिनै अखारावनो कक अब वास्तवनि कक जे कक गोरों ककआवनो थैनाय जे तै गोरों तैयावनो थैनाय जे कोनो जिनिस लिमिट दं बनेबागै आं अबनो सागो चिनि त्रिपुरा राज्यको चिन 2023 अब चिनि इतिहास संनाय जों जतन माछुरि दंगो तामंखेबा तेकासम भेरी इम्पोर्टेन्ट कक मासानाय मरास बारबानो सागो थानसानि कक सागो थानसा सुखाय दं माया आं आगे बो कक साखा थानसांना थांखाय जों बहाकवार मांनाय ते हामजागो मा दंनाय लाभ
भालोबासा प्रेम जे हामजामा करी हिंखाय जों थानसा मैया दा कैसा सेकेंड इम्पोर्टेंट हिंखाय सेक्रिफाइस जों त्याग मा खालायनाय जबर सिकार त्याग खालायनाया सेक्रिफाइस खालायनाया इनखौ जों थानसा मैया 3 नम्बर very important जोंनि बिजनेसजों फरगिवनेस नाकारमानि माफ मा खालायनाय ओ जिनिसबो जों दंनानै जोंनि फरगिवनेस जों नाकारलायमानि जों माफ खालायमानि क्षमा खालायलायमानि औ जों जोंनि बिसिं मा दंनाय ओंखायसो आंखागाव जों थानसाव जों फायमानाय स थानसा गाव फायबांबा बेंगिया थानसानि बिसिं दै हामजामानि बिसिं दै सेक्रिफाइसनि बिसिं नाकारमानि बिसिं दै जों दै जोंनि बिसिंबाव जों त्याग सेग्रा खायमानि बिसिं दै जों थानसा मा दंलायनाय आबुन आं सारा तिब्रा गुरि दङ आं नुखा आं जत अकक सागो जों मा हामजालायनाय बहा गरमांलायनाय जों जोंनि बिसिं जों मा नाकारलायनाय दै जोंनि बिसिं जोंनि तामसा सेक्रिफाइस नि मेन्टेलिटी जों मा दंनाय बुबाग्रानि थानसा हानि जे सामानि ग एकी प्लेटफर्म थाङै फाइट खायन सामानि आ प्लेटफर्म फाइट खायन आ जे एकी प्लेटफर्म तो बना बागै जेमन ताइ जे थिनति प्रसाद दफानि जे पार्टी तंमानि बरक बायखे बमा हाय कोरक सालाय जागै दं दाबु si महाराज तो बुबाग्रा तो बलाय बहा कोआर बगला बलाय बहा काहाम आं नुखा जत साइमाना बबसु भद्र धर्म ब कोनो प्राउड करी बने जे राजांग तै किंतु बजत तो बन ब कक साइदम बने और बने मकला जत न समान ब सीपीएम बे कक सागो कांग्रेस बे कक सागो बीजेपी बे कक सागो जत बने ब कक सागो इसबिर तिनति प्रसाद न बिसिंगो बनायो थानसा खालि जों थानसा खालाय जों सामु खालायनाय थानसा खालायले जों आवलायसिनाय जों जथेस्थ जों बुगिखा जथेस्थ जों बिरमान मानखा ताबो फनो जों थानसांलायनाय आंख्लाय ताबो जों भाग वारंलायनाय आंखाय जों तैबो बुगिनाय तैबो जों साफारनाय अ गाव बक्साव बोरैबो आंबो नुखा बोने जत बे सम्पर्क दंगो बस जाबानि चेष्टा खालायो ताव जों सि जों बोरै मावानसनाय जों बाके जाबजांनाय अबस्कानि चौमारी इलेक्शन मथन लगी तम आईपीएफटी नबरा नुबुई मानो आईपीएफटी तो जों नङै दंगो बरम जों साइ दंगो किन्तु कक सालायनो बिसिनि सल बुंनाय आं निजेर महाराज साखा बरम रिंदि बरम सादि किन्तु आं खागाव ब साखाना अब किन्तु जों कक सालायनो बिसिनि जों मा बुसिलायनाय आ जागा जों तो नुखा अब तो बलाय कक बंगा मासाव आगेबो जों नुखा आगेबो महाराज आईपीएफटी नंगु नों नुखाना ओ 2-3 बोसोर आगे खुमल रो ब आईपीएफटी कक खाना ब आरो एदन खायखा बखा जत बे सामुताना मोसु किन्तु कक सालायनो बिसिनि तै बस चेष्टा खाय दंगो फियाबा जों नुखा आगेनि तमुराव आव हाय फिखांखाय जों दुरबाय गम फुरनाय डॉक्टर साइमन आं तो अपरान चेष्टा खायखा आईपीएफटी नि जे खुद महाराज साव बन जे आईपीएफटी ना तंमानि अब जत साइमन आंसिनिया किन्तु जों सामहाव जों आबो जों गथालाय मानिया किन्तु फियाबा महाराज बसुक भागवार बयतु हिंखाय आंखे बनि बने बाहाय बरक महाराज आं सब बकर ब ताकफोनो ब कय तंखो अमहाय बने वान सकमानि बने ब आं खाकाबो महाराज बने रिंखाना सालायमोन बिसनि जों सलमलायनाय किन्तु आगे हायु आगे तंम हायरक आगे नि तंम हायरक मुखा आंखले अब प्रब्लेम लायनाय आं बाबु साबो जों जतन मा बसिलायनाय जों भाग वारमालायनाय आं तेव सामने अको फायफियो जों सेक्रिफाइस मा खालायनाय जों त्याग मा खालायनाय सेक्रिफाइस खालायमा करी इंखाय अब मुयानाय जे नाकारमानि जंनाय वन लास्ट फाइट बुबाग्रानि जे मुखम मुगा त मंत्र वन लास्ट फाइट सामाने अ जे वन लास्ट फाइट मांखाबा आबन परे हंगाय ते तिब्रा सरम बते फाइट खायना लागबा वन लास्ट फाइट अब अबनि अनेक बर बेखा खालाय बरसाका 2023 जों फाइट खायनाय 2023 जों काहा रिजाल्ट खायनाय औ जे बसाव बबो जे वन लास्ट फाइट बसामाने अब करा तै बर फाइट खायलिया बया किन्तु ब अबन साबो जों अनेक बुगिखा अनेक कष्ट माखा तै बोसों बोसो बुगिसिनाय जों तै बोसो बुगिसिनाय जों 75 बोसोर बुगिखा 75 बोसोर जों थके जाखा बान्दी जाखा अबन सि बसाव किन्तु ब तो
tes pore te samkhli abo kok sai khole phai khiri nei ta haisible abon जों बार सालायो जों जे tin bisigo जों baka krak maya solid ding maya se जों boro ang bono बार sawo tini je manthai tini basic requirement सांबादिक अधिकार जों मानियाखौ बनि बागै जों फाइट खालामनाय अबन tin मेन उद्देश्य जे जों अदागा जोंनि कन्स्टिट्यूशनल राइट सांबादिक अधिकार आबनि बागै जों फाइट खायो